सलायखादों बोरैबा गोलैनांगौबा मा जानांगौ दे नोंलाय माथो बेलाव बायदि बाथाबनो हायोबालाय बाथाबनोथ' हायो बाल गथ'आबो उन्दुलांबायसो नामा आयौ बाला खिथुआनो गलांबायसै आंना नै खिथुआ गनानैनो दंखायो ओइ बब्र मोजाङै सलायदे आं मोजाङैनो सलायखादोंब्रा मा दावराव खालामबाय थायोब्रा बेफोरबायदि सलायफुबाय थानाय समाव दावराव खालामनो नाङा बेफोरावनो एक्सिडेन्ट जानो चान्स थायो होमबालाय आं सिरि थाथारनोसैहाय एकदम सिरि था अमा राजा दे दसे रेस्ट लादो नोंबो हाफाङा माबायदि दं हाफाङाबो मोजाङैनो दं बाइकआथ' बहा दं आं फाथाखौनो मोनाखैलै नों बेफोरखौ साननाङा दासो थफेरामा आंनो फन खालामनानै खोन्थाहरबाय मेकानिकनाव लांबायनो हाफाङाथ' मिथिबा बोरैबा जागोनलै दा बेफोरबायदि थासारियाव बेफोरबायदि खोथाखौ सानो नामा नों दे एसे रेस्ट लादो नों आच्छा नारजिबो दं आंबो हाफांनि खाथियाव थाहैनि एमाव बेथा नोमफाया खाथियावनो दङ एमाव बेथा बेसेबांबा गिदिर खैफोदाव गोलैबाय आं जुदि जौखौ लोंनाय मोनब्ला एमाव राजाया मोनलोंनाय नङामोन गासिबो आंनि थाखाय जादों आंनि थाखायनो इसोर आंखौ साजा हो आरो एमाव राजाखौ जिउ हो गसाइ आंनो सुनि आंनो पापि इसोर आं रावनिबो इनाय मावाखैमोनलै रावखौबो थगायाखै अन्नानै बे खेबाव आंनि आरजखौ खोनासंदो एमाव राजाखौ मोजां लामायाव लाबोदो अमा राजायासो जोंलारि आइनि समाव आंखौ थै-थां हेफाजाब होदों दिनै बे अमा राजायानो दुखुआव दङ इसोर अन्नानै आंनो बे खेबाव आंनि आरजखौ गनायदो इसोर अन्नानै अमा राजानि थाखाय एमाव राजा फिसाखौ जों बयनिबो गेजेराव लाबोनानै होफैदो अमायाव थांनायखौ हुसाव फैदो इसोर खोनासंदो इसोर माबा मोनसे चमत्कार खालामदो प्लिज आंनि एमाव बेथा नोमफाया खाथियावनो दं नों गिनो नाङा एमाव बेथा आफा आं जेबो जायाखैथ' आफा नों मानो एसेबां दुखु खालामदों आफा नों खोनादोंना आफा आं मानो मोदोमखौ सोमावनो हायाखै आंनि आवाजखौ मानो आफाया खोनायाखै आफा आंनि देहाखौ मानो एसेबां गिलिर मोनदोंलै आच्छा आं हस्पिटालावसो गोलैसोनानै दङ होमबा हस्पिटालावसो दङ आइला माथो आदै नारजि बुदाङासो बेयाव दंफैयो आफायालाय आफाया बहाबा दंहैथ'यो खोमा आइला आंनि ड्रेसालाय बोरै बिदि जाखो हाफां सिरि मोनबाय नों हाफां माबोरै मोनखो नों देहाखौ हाफां एसे मोजां मोनबाय ना आदैलाय मानो आंखौ हाफां होनगासिनो दङब्रा मा जाखो हाफां मानि थाखाय बेहुस जानायमोन नों मा जाखो देहाखौ बोरैबा मोनदोंबा उन्दुफिनबावदो दे गाबोन फुङावनो नोंखौ लानानै थांनोसै आं न'आव आदै मा आदै जालाबायखो आंखौलाय माने गोबाव जाबायमोन ना आं आयना नायिया बेनिखायनो आयना नायनो लुगैदों आरोना मानसियालाय खर'आ दाबो थिग जायाखै नामाब्रा थांलाय आयना नायगिरना लायना फैलाय बाथरुमनि आयनायावनो नुगोन दे फै आं बाथरुमसिम दोनलांनि मादै हाफांनि देहायावसो दङ होमबा बायगा मादै हाफाङाथ' बाइकखौ गाज्रि जादों होननानै खोनाबा आंखौथ' गारनाय नङालै मा जाबानांगौ जाखोब्रा नायहैथारनि आयनायाव हाफां फैदो नायफैदो बोरै बिदि जाखोब्रा बोरै बिदि जाखोलाय मा जाखो हाफां मानो बिदि गोदाव सोराव जालाबायखो नोंलाय मानसियालाय मा जाखोब्रा आरो रायलायनाय स्टाइलाबो माथो सोलायबायलै बोरै आंलाय मादै हाफांनि मोदोमाव थाफैखोब्रा मा जाबानांगौ
जाखोब्रा हापां मा जाखो हापां देहाखौ बोरैबा मोनदोंबा उन्दुनानै था बोरै आं खोन्थाबावनांगौ जाखोब्रा आं हापां नङा होननानै ओमफ्राय आंनि आसि बुदिया बहा दं आं बहा आदै नार्जि बुदांनाव सोंनांसिगोन एमाव राजालाय बहा दं आं एमाव राजाखौ नायगौमोन हापां एमाव राजाया खमायावसो दङ नों बेखौ दा नुथ'नाय नङा खमायाव मा होननाय जादों बेलाय मा होननाय जायो खमायालाय हापां नों दसे उन्दुनानै थादो उन्दुना थाया माथां उन्दु बिखुंफोरानो साजोबलाय लांबाय मानो गोदाव सोराव बुंलाबाय थादों नोंलाय आं रेस्ट ला होननानै बुंदोंना आं एमाव राजाखौ नायगोन मिन्थिया आं बहा दं एमाव राजाया फै नायनोबा एमाव राजानि हालोदा बिराद गाज्रियाव दङ आइला बेथ' आंनिसो बडिलाय ओमफ्राय आंनि जिउआलाय मादै हाफांनियालाय बोरै थाफैखोब्रा बेसेरा आफाया इसिबां दुखु जादों एमाव बेथा आंजों हायोबा दसे रायलायगोन ना आं नोंनि माथोखौ खोनासंनो जोबोद गोसो जाबाय एमाव बेथा आरो नों बुंबाय थायोना बेथा नोंनि जिउआ दुखुथिया होननानै एमाव बेथा मालाबाबो नोंनि जिउआ दुखुथिया नङा मिथिबायना बुहुमा उल्था पुल्था जालांथों सारअन्थाइ बांग्रिं फैया मानो थेवबो आं नोंसोरनि सायखं जानानै अराय थागोन बेथा जानो हागौ आं निम बिफां बायदि गोखा नाथाय आंनि अननाया एमाव बेथा निम बिफांनि सायख्लुम बायदि गोजोन आरो गोग्गो आइ लाभ इउ एमाव बेथा आइ लाभ इउ टु आफा आंबो नोंखौ बिराद अनो आफा नाथाय नों गाबनाङालै आफा आं नोंनि सेरावनो दं आफा नाथाय बुंनासो लानो हानाय नङा प्लिज आफा दुखु जानाङा थोदो थांनोसै एमाव बेथा आखाइ मावबाय माथो एमाव बेथा नों हामसिगोन एमाव बेथा र' आं डाक्टरखौ लिंना लायना फैनि बाला एमाव राजाया आंनि बाइकखौ लांनानै मा खालामनानै दोनहैखो बियो बाइकआ बोरै न'सिम जनानै फैखो पाक्का एमाव राजाया लांनानै बाइकखौ खोलैखादों बियो ना एक्सिडेन्टसो जादों बियो र' फन खालामनि आं आयु माथो आंलाय लोर सोरबो खालामनो हाया मा जाखो आंलाय मायाव दं आंलाय नार्जि बुदां बानलु बेदां रावबो गैया नामा बाल ओइ फावगालि बहा थैजोबखो ना सोरबा हौवाजोंसो फन रायलायगासिनो दं र' बाला सिखारगोरनि आं दसे गैयाबाथाय मानसिफोरखौ नायगोन मोना डक्टर नायलाय दासो लोर सोर खालामथारदोंमोन बियो जागोन दे आं नायगोन आयु माथो अमा राजानि सेराव आं मा हस्पिटालावसो दंफैयो नामा नार्जि बुदाङालाय बहा थांखो मा जाखो बेबा नार्जि बुदाङा आच्छा डाक्टर मा जाखो बुंलाय बेखौ मोनसे चमत्कार होननानै साननानै लादो मानसिया कमानि बाहेराव दङ दा नंगौ डक्टर औ थाबैनो हुसाव फैगोन मोननैसो इन्जेक्सन होबावनि होमबानो गासैबो थिग जागोन इसोर नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथाङा जिंगा सिनांगौ गोनां गैया गासैबो थिग जाजोबगोन थेंक इउ डक्टर बे अमा राजायासो मानो आंनि खाथियाव दङ ना नार्जि बुदांमोना माबा मोनसे जाबाय फावगालि मोना बहा थांजोबखो बिसोरलाय नार्जि बुदां एमाव बेटा जाम्बा गथ' बेफोरबायदि सिगि नामा बिफाखौ बेसे गिदोंमोन नोमफाया आं खावलायखौ दांनो हाया मा मुगासो खावलायखौ दांनो हान्दोंना एमाव बेटा नों थाबैनो मोजां जासिगोन मिथिबाय बेटा मानो आंखौ एमाव बेटा होनबाय थादों बेलाय मानसियालाय फाग्ला जाबाय नामा ओरैनो बिनि खर'आव मेलेम गैखाया आरो आंखौ माबा एमाव बेटासो होनगासिनो बे नार्जि बुदाङालाय बहा थांखो बाल आच्छा एमाव बेटा आं न'आव फन खालामहरनि नों दसे थाथ' दे एमाव बेटा आयु मानो एमाव बेटा होनगासिनो ओमफ्राय आं मानो लोर सोर खालामनो हायाखै ओमफ्राय आं मानो नायनो हायाखै मानो आं गासैखौबो मोनदांदोंबाबो आं मानो जेबो रिएक्सन खालामनो हायाखै मा जादों आंलाय मा जाखो मानो आंखौ एमाव राजा बुंबाय थाखो बेलाय एमाव फिसौ बिदिसो जाबाय होमबा आबौआ खोमायाव थांबायनो आंना आबाया बारा गानाङा आनै मादै आरो आबै आरो अफ्रिरानि बारा गानाङा नोंसोरो आदाया मोजां जागोन थाबैनो आदाया दसेल'सो ओरैनो मेगन मिसिबदों गाबोननो आदाया सिखारनानै फैफिनगोन नायबाय था बेनिखायनो नोंसोर बारा दुखु जाबाय थानाङा नोंसोर दुखु जाबा आदाया बांसिनसो दुखु मोनगोन बेनिखायनो बारा दुखु जानाङालै औ दाउखा आबा एमाव आबाया थाबैनो मोजां जागोन आं बुंखाबायना थाबैनो मोजां जागोन आदाया नायबायल' थाना डक्टरा बुंदोंना आदाया माला सिखारगोन मिथिया होननानै मास मोनसेबो मोननैबो मोनथामबो बोसोरसेबो लानो हागौ होननानै बुंदोंना आदाया नायबायल' था थाबनो सिखारगोन आंबो बेखौनो हास्थायो आबा जों बयबो हास्थायो बेनिखायनोथ' बांद्राय दुखु खालामनाङा एमाव आदाया मालाय बायदि नङाथ' जानला मानला दसेनो बायलाबायनो बिराद गोख्रोंथार बे आदाया हामखागोन नायबायल' था आं बुंदोंना आदाया गाबोन समफोरनो मोजां जागोन
हाथायावनो थांनानै दाबो मोनफैलाना मोनालायथारबाय माथो मा जाखो मानसिफोरालाय नै माथो सफैबायानो हा बिहामजोआलाय बहाथो थाबोखो दे ओंखारदो हा बिहामजोआलाय बहा थाबोखो गैया नामा हा बहा थाबोखो बेलाय आइया बिहामजोआबो गना थाबोलायबाय आया मानसियालाय बार'नासो थाबोखो ना माखोब्रा मा जाखोलाय दे ओंखारदो आं थांनायखायना दे मोजाङै थांदो हा मायावथो गारबोखो बिहामजोखौलाय आंजोंनो गारियाव गाखोफादोंमोन उनाव बहाबा बारजुमनासो थाबोखो ना माबोखो बेलाय गारिनिफ्राय बारजुमना थाबोबायनो हायो नामा आय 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 गावजों गाखोफानाय मानसिखौनो बिदि थाल लायाबा माबोरै जानांगौ जाखो थां नागिरहैफिन र' आं फन हरनि फनखौबो गालांदोंसो पाक्का होमबा खारखाबाय बियो मा खारलाबायनांगौ जाखो ज' थांनायालाय थां नागिरहै थां ओइ मालाय खारबाय खोमा खारथोंलै बिदि जायो नामा संसार जानाया मैया दाखालिसो हाबा जादों आनो खारलु खारला माने समाज होननायखौ एसेबो सानथारलादो आरो गोदान जुगबानो गोदान जुग जाब्रेबाय साननानै समाज दङ बेफोरखौ जेबो थालखौनो लाला नामा समाज थाबासो रुल थाबासो बुहुमा बुहुम जानानै थागोन रावबो रुलखौनो फालियाबा नियम नितिखौनो फालियाबा दानलाय सुलाय बुलाय सुलाय जागोन हिनजावफोरनि आब्रुथियाव गाब गैयि जागोन हौवाफोरा गोसोबायदि खालामलाबायगोन मिथिबाय समाजाव जुदि नियम निति खानानै होआबा बेनिखायनो गोदान मुगानि गोदान आदब खायदा होननानै खारदों मादों होननानै खारदों मादों सानना बायनाङा माबा नायगोना लायथां बिहामजोआ र' नायगोना लायनोसै आं बहा थाबो मारखोब्रा बेलाय हेल' आफा औ जागोन दे आफा मा होनखो नोम्फाया आया हुसाव फैबायनो दे हुसाव फैबाय मोजाङानो जाबाय दा एमाव राजायासो माला हुसाव फैयो बेनोथ' जादों साला गथ'आ दुगा दुगा मानो जौ लोंनानै बेफोरबायदि गारि सालायनो थांनांगौब्रा आजिखालि बिदिनो जाजोब्बायलै गथ'फोरा ओरैबायदि एटिट्युड लाखायोना आजिखालिनि बे साफ्रा साफ्रिफोरा ओरैबायदि इग' दङना बिसोरनाव जे जोंनि अनगा रावबो गिदिर नङा बेफोरबायदिखा आरो देखायनायावनो खायसे खायसे जिउ गोमालायलाङो बेनिखायनो गारिफोरखौनो होजालाबायला गथ'फोरनो मालाय सोरबा सासेखौ लानाय नुबानो गावसोराबो लाफानो दावराव बेफोरबायदियावनोथ' दा बिमा बिफाया होनो हायाबाबो न'आव बिमा बिफाजों नांलायलायना खायसे खायसेया बिमा बिफानिफ्राय जि फैसा थाखा गैयाबाबो बाइक बियो सोरबा बिमा बिफाया होनो हायाबाबो मालायनाव रां दाहार लाब्रबलायनानै बायनानै होनांगौ जायो थाङै थङै फिसालाफ्रा जौ लोंनानै एक्सिडेन्ट जालाबायनोसै आरो उन्दै उन्दै हाई सेकेन्डारियाव फरायफुनाय गथ'फ्रानो बांसिन बेफोरबायदि जायो क्लास 9-10 फोराव फरायनाय गथ'फोरखौबो दानिफोरखौ मा होनबावनो आरो बेनोथ' जाबायलै जुगानो माबायदि जालांखोथाय माबा फेसनफोर बायदिसो मोनलायलाङो बिसोर गारि सालायनायखौ मालाय प्रफेसनेल राइडारफोरा सालायो बेफोर बेलेग खोथा माबा बिसोरबो बैसोरजों जुजिफानो नागिरबाय थायो बाइक लानानै उरायखावनानै सिख्ला थिखांनो मोनबाथ' बा मा साननानै लायोथाय गावसोरखौनो बेनोथ' आरो गावसोरखौ जि मोजां नुदों खोमा सानना लासिगोन आरो बिसोरो नाथाय गावसोरनि जिउआबोथ' रिक्साव दं बेफोरखौ ताल लाया बेनिखायनोथ' दानि गथ'फोरनि जिउफोरा थाब जोबोब्रा बेनोथ' आरो ओरैनोबा गारि गुराफोरा बारा जाथारबाय बेनिखायनो एसे सामलायना थानायानो बिराद गोनां सामलायना थाबाबो खायसे खायसे जिउ गोमायो बेनोथ'ब्रा बेनि सायाव आरो गावखौनो गाव लापरवाहि खालामबाथ' जाखागोनानो जायखिजाया एमाव राजाया मोजाङाव फैबानो जाबाय दे थाबैनो आं गोसोखौनो एसेबो मोजां मोनथारासै जाथि बेनोथ' बाजैयाबो हस्पिटालाव दंहैयो आरो एमाव राजायाबो आंनिबो गोरोन्थि आं एमाव राजाखौ मोजाङै जोथोनै लानांगौमोन आं नारें खानो थांनायावनो एमाव राजाया मालाबानो थांदों बेवहाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया फामे जानांगौमोन खोमा बेनिखायनो जाबाय आइयाबो दिल्लीयावसो दंहैयो आइनोबो आं दाबो खबरखौनो हरनो हायाखै मिटिंआवसो दङ खोमा मानसियानो फनखौनो थिखोआखै होमबाथ' नोंसा न'आव रावबो गैया बेनिखायनोथ' नोंखौ आं दिनै जोंहानाव हरसेनि थाखाय लांथ'नो नागिरदों नों न'आव खोन्थाहरबानो जाबाय आं बोरै थांनांगौ दे नों आंखौ गिनो नाङा नों फावगालिजों थाफाबानो जाबाय नङा आं नोंखौ गोरोन्थि बुजियाखै जाथि नाथाय आं इट्स अके जुदि नों उसुबिदा मोनदोंबा बिदि नङा थेवबो आं न'खराव खोन्थायाखैना आच्छा दे बिदिब्ला जेबो नङा आं नोंखौ न'सिम दोनना फैनोसै आंखौ गाज्रि मोननाङा जाथि आं नेक्स्ट टाइम मालाबा थांगोन दे गाज्रि मोनालै फाग्लि जागोन दे नेक्स्ट टाइम आं लानानै थांगोन आरो नोंनि खोथाखौ बयनिबो सिगाङाव बुंगोन जागोन दे आयौ बाला बिदिखि गालांलायो आरो एसेबो थाल गैथारा आरो बे बुमलुआ मासथिनि जिउआनो आंना दैहुनि दै बायदिसो जाबाय जाय दैहुआव गब्लं दङ आरो खिथुआव जेसेबांनो दै सोयो एसेबांनो गलाङो बिदिसो जाबाय बालनि बे दैहुनि खिथुखौ खाबथागोन आङो साबोनजों मासथिनि आयौ बाला बिसोरथ' जाथिसो बा मालायसो मा गोसोयै बेफोरबायदि थांनो हाखो बे जाथिया आं मानो जाथिखौ बावनो हायाखै बाल बुमलुआनो इसिबां मोजां बालनि फामेखौ मोननायखै दुगाथार ब्रेकआप खालामजाबा हामथारगौहाय
फामिखौ थफियाना सेबा आंखौ बालनि होमबाबो गोसोखौ दुखु मोनबाय बालनि जाय सेंग्राखौ गोसो थोदोंमोन बेखौ मोनासै बिदिबा बोरैबा मोनो आरोहाय जेखौ हास्थायो बेखौ मोनाबा जेरै दखना गोदान लुगैबाबो मोनाबा साख्रिबो मोनाबा जेखौ लुगैयो बेखौ मोनाबा हौवाखौथ' गावनि फसननि मोनजानो लुगैयोना नाथाय बेयावबो गैया मासथि सोरथो दामबाय दंबाय थाइजौखौ बे बोरायासो माथो ओइ जारौ बे मोनायाव मा हारसिं ओइ गाखोबै आं गाखा माथो नोंजों ओइ मा अख्रा फै होनदोंना आं गाखा होबायना मानो गाखोआ आरो मोनसे खोथा नों आंखौ मा गोसोजों गारखोलै जारौ नोंथ' आंखौ बोराय होननानैबाबो गोसो थोदोंमोन आं दाबो नोंखौ गोसो थोयो जारौ आंजों थौदो नों बुंबाबो आं नोंखौ बावनो हाया जारौ नों आंखौ खेबसे मोजाङै खुदुमनो होआबा जारौ हांग्रिमोनदि एमाव बेटाया खमानि बाहेराव फैबाय एमाव बेटाया हुसाव फैसिगोन बयनोबो खोन्थादो नखराव ओके बाय हांग्रिमोनदि लाभ इउ हांग्रिमोनदि धन्यबादलै साला मानसि सासे गोमानायनि दुखुखौ जेब्ला मानसि सासे गोमानो नागिरो अब्लासो बुजियोथ' बिनिखायनो सोरनिबा नखराव सोरबा मानसि गोमायोबा जों बै मानसिखौ तसिलैल' होनो हायो नाथाय दुखुखौ मोनदांनो हाया दिनै आं गाज्रियैनो मोनदांबाय आंनि फिसाला एमाव बेटाया गोमानो नागिरनायाव आंनि खावसे बिखाखौनो गैला बायदि मोनना लालायदोंमोन आं इसोरनि अननायाव खमानि बाहेराव फैबाय दे थेंक करो इसोर थेंक करो एमाव राजा बन्द थाब हामदोलै नोंसो आंखौ दुखियाबाबो अनसायो गुबुनफोरा आंखौ आयथा होननानै मुगैयो दुखिया होननानैबो बासियो आंसो बेसेबां दुखुथिया जिउ एमाव नों नंबावासो बेनिखायनो थाब सिखारदो एमाव थाबैनो हुसाव फैनानै आंजों लोगो जाफिनदो एमाव नोंनि आफाया बेसे मोजां अनो नोंखौ आंनि आफायाबो आंखौ अननाय मोनब्ला आयाथ' गैखायानोसै अब्लाबो गोसोखौ हमथानानै थायो आं मानसिनि जिउआव दुखु सुखु थाखायो होनना थेवबो बबेबा खनायाव बिमानि अननाया गोसोखौ एख्ल'बाय थायो आरो बिफानि अननाय मोनगौबा होननानै गोसोखौ खेंखद खेंखद मोनबाय थायो नाथाय मा खालामनो खाफालानो गैयाबा बिमा बिफानि अननाय दस्ति एमा बन्द फैदो फैफिनदो मान कसमसे एमाव राजाया खमानि बाहेराव फैबाय जाबाय दे होमबा थोथारबायलै धन्यबाद थांगासिनो आं न'आव बाथमिस बोराय थाइजौखौहाय ओंखाम सेवनाय मोखां मा जादोंलै नैबे थाइजौखौहाय बोराया आंखौ एदावगासिनो आरो मानो एदावदोंलै नों आं एदावाखै बे आंनि हिनजावखासो नोंनिलाय मालाय हिनजाव जाखोब्रा आवगायसोमोन नोंनि हिनजाव दाथ' नंलाना नंगौ आं दाबो गोसो गोरबोजों गाराखै बोराय नों बेनिफ्राय थांगोन ना नङाबा खोथाया दिगदार जागोन दिगदार